खुलुमबाय स्टुडिअ दं आं लिसा नार्जारी। खुंगा दथि फर बजरा दख'रा गुदि बाथौ आफादा आलुफारा गामिनि बाथौ मन्दिराव खेराइ फुजा खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला फर बजरानि आलुफारा बाथौ मन्दिराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै गुदि बाथौ खेराइ फुजा खुंफुंदों। आलुफारा बाथौ मन्दिराव दथि खेब खेराइ फुजा खुंफुंनायाव आफादगिरि बिनय कुमार ब्रह्म, नेहाथारि समेश्वर नार्जारी बिथांमोननि दैदेननायाव मोजाङै मोजां गाजा गोमजायै खुंफुंदों। बे खेराइ फुजा खुंफुंनायाव मोनसे मेहेरगोनां सावराय मेलबो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु बाथौ आफादनि गाहाय खुंफुं आफादनि नेहाथारि राजु नार्जारीजों लोगोसे गसाइगाव गुदि बाथौ आफादनिफ्राय जगत दिपेन नार्जारी आरो अजा आफादनि आफादगिरि माइदि नार्जारी गसाइगावनिफ्राय लोगोसे फर बजरा थिपखाय गुदि बर' समाज आफादनि आफादगिरि रन्देश्वर ब्रह्म आरो थिपखाय गुदि ब्रह्म धर्मनि नेहाथारि सदीप मुसाहारि बिथांजों लोगोसे गोबां आफादफोरनि सावराय जथुम मेलाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारिखौ लानानैनो खुंफुं आफादनिफ्राय ओरैबायदि बुङो। जोंनि बाथौ धोरोम होनोब्ला बर' हारिजों फैफाखानाय धोरोम आरो बे बाथौ धोरोमानो जाहैबाय गुदिथार बाथौ धोरोमानो जाहैबाय बुलि बिदानजों सौफैनाय, जायखौ बाथौ धोरोम होनोबा हाबसा गारजा खेराइ। बे हाबसा गारजा खेराइ गैयाब्ला बे खुनु दिन बाथौ धोरोम जानो हाया। दा बेनि थाखायनो आं रायजो राजाखौ मेसेज होनो नागिरदों। बे बुहुमाव थानाय बर'फोरखौ आं मेसेज होनो नागिरनाया बेनो, दिनै जोङो जोंनि गुदिथार बाथौ धोरोमानो जाहैबाय बुलि खान्थिजों सिबिनाय, आसार खान्थि, नेमखान्थि, समाजखान्थि जोंहा गासिबो बिथिङाव जोंनि दिनै बे गुदि बाथौ धोरोमावनो दंखाजोबखायो। दिनै बाथौ होनदों बान्दोबा सिजौ होनदों गरंबा थाइगिर बिखं खुंबा बर'नि आसारा फंबा। दिनै बर'नि आसाराव फंबायाव बेनो जाहैबाय दिनै जोंहा मोनबा बाद खान्थि दं। बे मोनबा बाद खान्थिजोंनो दिनै बाथौ धोरोमखौ फोथांनानै लाखिनो हानाय जोंहा गुदि बाथौ धोरोमाव दंखायो। जे बादखान्थि, बे बादखान्थियानो जाहैबाय दिनै जोंनाव अगरबाद, फंस्लद बाद, खौलोबोद बाद, दाउखि बाद, लावखार बाद, बे बाद मोनबायाजोंनो जोंनि बे कास्टमारि ल'खौनो बाहायनानै जोङो दिनैसिम बाथौ धोरोमखौ फोथांनानै लाखिनानै दङ। बाथौ धर्मआव गुबुन गुबुन फोसावग्रा धर्म मानसिफोरा गुबुन गुबुन मुं होनानै दिनैसिम जों गुबुन गुबुन नामजों मोनथिनो मोननाय जादों। बेफोरनि गेजेराव माबाफोर फाराग दङ नामा? आं दहायनो बेखौ सावलेबाय। दिनै बाथौ धोरोमखौ गुबुन गुबुन नाम लानानै गुबुन गुबुन नाम सुनानै बाथौखौ बिथांमोनहा सिबिदों। सिबिनायनि बेलायाव आं बिथांमोननि सिबिनाय बा बिथांमोननि जेनिखि नेमखान्थिजों सिबिदों आं बेखौ जेबो बुंनो साना। मानो होनोब्ला बाथौ धोरोमा जेरै बाथौ धोरोमाव जेरैहाय जोङो दिनै सिबिनायाव लोगोसे आरो आसार नेमखान्थिखौ जों नुबोबाय थादों। दिनै बर' हारिनि गेजेराव फैफाखानाय, बर' हारिजों फैफाखानानै दिनै सिबिजानाय आसल धोरोमानो जाहैबाय गुदि बाथौ। बे गुदि बाथौआनो जाहैबाय हाबसा गारजा खेराइ। दिनै जोङो हाबसा गारजा खेराइ गैयै बाथौ धोरोमखौ बिथांमोननि फोसावनाय बे बेलायाव आङो बेखौ बुंनो सानला। जोंहा जोंनि जेनोखि जेरै जों सोलिबाय थादों आथिखालाव बा गोदो गोदायनिफ्राय सोलिबाय थादों। दिनै जोङो बे बुहुमाव जोङो दिनै थांनानै थानायाव जाथि हिसाबै गाव गावबागाव मोनसे धोरोम थायो। दिनै बाथौ धोरोम होनोब्ला बाथौ धोरोमानो बर' हारिनि सिनायथि आरो हारिमुनि बाख्रि होनोब्ला खेराइ। दिनै खेराइयाव जोङो खेराइनिफ्रायसो जोङो दिनै हारिमुखौ बर' हारिनि गेजेराव दिन्थिनानै बा बर' हारिनि गेजेराव जों हारिमुखौ लाखिनो हादों। बे जाहैबाय खेराइ। गिबि नोंथाङा बे खेराइनायनि बाथ्राखौ बुंदों। खेरायोब्ला जों बर' जाथिया बे खेराइनायजों माबा मोनसे उपकार मोननाय लामा दङ नामा? उपकार मोननाया जाहैबाय जोंनि दिनैनि बे बर' हारिनि गेजेराव संसार जानाय, सामफ्रामबो बेहाय न'खर दानाय बा जोंनि बे खैफोद खैदां बेमार आजार, जेरैखम खेराइया मोननै थायो। बेवहाय जाहैबाय हौवा खेराइ आरो मोनसेया जाहैबाय हिन्जावनि खेराइ। दा बेखौ आफानि खेराइ आरो बेखौ आइनि खेराइ। बे खेराइनि बाहागोआ गासै मोनथाम खेराइ दङ। दा बे मोनसे खेराइया जाहैबाय बेमार आजारनि गुनाकार खेराइ होनो। दा बे खेराइजोंनो लोगोसे जोंनि बर' हारिनि जेखौ जेंगोना जेंसि आरो समाजनि
आरो न'खरनि संसार दानायाव बे खेराइजोंनो जोङो गासैखौबो मिथिनो मोनो आरो जोंनि बे हारिमुफोरखौबो जोङो बेफोरनि थाखायनो दिन्थिलांनो हायो। बतझरा आनसलिक बियो फ्राय बुरजायैनो दा आवग्रिनानै दङ। जोङो बाथौआ दा मोननै मोनथाम जाबाबो जोंनि गुदि बाथौ धोरोमाव बांसिन जानानै दङ। बेफोरबायदि गुलाय गुजायखौ बोस्रांनो थाखाय नोंथांमोना माबाफोर आखायाव लाबोदों नामा? बेफोरबायदि गुलाय गुजायखौ बोस्रांनो थाखाय जोङो दख'रा हिसाबै गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय आनसलिकफ्रा जोङो गामि गामि थांनानै जोङो बेखौ रायलायहैदों, बिसोरजों बोसोनगिरि होदों, बेफोरखौ जोङो मोजां खालामनो जनै। आङो दिनै गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ अजा आफादनि आफादगिरि जानानै आङो बेखौनो बुंनो सानो जे दिनै नैबे आलुफारानि दिनै खुंगा थामथि खेब दिनै दथि खेब खेराइ फोरबो खुंनायजों लोगोसे दिनै जोंनि बे गासै जोंनि बे गुदि बाथौ बुलि धर्म सिबियारि रायजो राजाफोरनो आं बेखौनो मेसेज होनो सानो। दिनै जोंनि बे गोदो गोदायनिफ्रायनो फैफाखानाय दे आबै आबौ सिबिबोनाय खुलुमबोनाय जे जोंनि बे गुदि बाथौ धोरोमा दिनै जों बेखौ एंगारनो सानाखै आरो जों दिनै बेखौ अरायसम गेरेमसा महर होलांनो थाखाय दिनै बे आलुफारा गामिनि दिनै आलुफारा गामिनि बियाबनि दख'रानि दिनै जे रायजो राजा बिथांमोनहा दिनै गोदो गोदायनिफ्रायनो फैफाखानाय गुदि बुलि बाथौ धोरोम होननानै दिनै जे सिबिदों खुलुमदों, दिनै मोनफ्रोमबो गामियावनो बेफोरबायदिनो दिनै जोंनि बे गुदि बुलि बाथौ धोरोमखौ जाहाथे रायजो राजाफ्रा दिनै फारि फारियैनो दिनै सिबिलाङो खुलुमलाङो बा खेराइ फोरबोखौ खुंनायजों लोगोसे दिनै जोंनि गुदि बुलि बाथौ धर्मखौ जे बोखांलाङो, आं बेखौनो रायजोफोरनि सायाव दिनै मेसेजखौ होनो लुबैयो। आरो जाहाथे दिनै जोङो बे बाथौ धोरोमा अरायसम जोंनि हारिखौ सिनायथि होनाय लोगोसे दिनै जोंनि गासै दिनै बे धोरोमजोंनो लोगोसे दिनै जोंनि बर' हारिनि दिनै कालसारफ्राबो गासिबो ओंखारबोफाजोबनाय होननानै आङो बेखौनो आं रायजो राजाफोरनो मेसेज होनो सानो। नोंथांमोना दिनै बे खेराइदों, दा खेराइनायनि मुल उद्देশ্যनि थांखिया मा? बे खेराइनायनि मुल उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि बे जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै खेराइ फोरबो खुंनायजों लोगोसे दिनै रायजो संसार जालांनाया जाहाथे सुख सान्ति जालाङो, दिनै इसोरफोरखौ दिनै खुसि खालामनानै इसोरफोरखौ दिनै रंजाहोनानै जोंनि जाहाथे रायजो संसार जालांनाया सुखि सान्ति जालाङो, बिनि सोमोन्दैयै बिथांमोनहा बेवहाय खेराइ फोरबोखौ खुंनाय जायो। खेराइनायजों लोगोसे नोंथांमोना समाजनि मोजां खामानिनि थाखाय आवगायदों होनना नोंथाङा मा बुंनो सानो? थारैनो नंगौ बियो, थारैनो जोंनि बे गुदि बाथौ धोरोमखौ फुवारलांनाय आरो फोगोमलांनाय आरो लोगोसे दिनै समाजखौ गाहाम गोग्गो लाबोनो थाखाय दिनै मोनसे धोरोमा ब्रेक होननानै बुंनो सानो, बुंथावो। दिनै जों बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो दिनै समाजनि गासै मोजांखौ मावलांनो हागोनखौ साननाय थायो आरो।